Hello guys, welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जाबाय जों साहित्य सभायाव फैदोंमोन मिटिंआव भिडिअ लानो गोसो गैयामोन आरोना आङो मानसिफोरखौ भिडिअ लानाय नुसोनायखाय आंबो लानो गोसो जाबाय आरोना नङाबाथ' न'निफ्रायनो आङो ओंखारनायनिफ्राय भिडिअखौ लाबोनो हायोमोन आरोना स' बेनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोबजासिम लोगोफोर नै जोङो मिटिंआव मोनफैबाय थांगासिनो दं थाबायगासिनो स' नायलांबाय था लोगोफोर जोंनि बासखौ बेसेबा गोजानाव दोननानै जोङो बेसेबा गोजान थाबायना फैनांबाय आरोना आइथिंफोरानो रेवजोबलाय लांबाय ओरैबायदि गोजान थाबायबोनांदोंना जोङो जा मानसि जाखादो आरोना जोङो दा जों मोनफैनाया 9टामोन 9टायावनो मोनफैदो आरोना फुंनि 9टायाव नै उनथिंजायबो जा फालो फालो मानसि फैदों लोगोफोर नै जोङो मिटिं जानाय हरथिं हाबसिगोन आरोना मिटिं खोनासंनो ओमफ्राय नै जा बार फैदो खोलो खोलो बोथोरा जा मोजां खालामना होदो आरोना बोथोरा सान्दुंबो दुंदो एसे गरमबो नङा एसे थान्दा बार फैदो नालाय जा मोजां नांदो आरोना बारा गरम नाङाखै लोगोफोर नै जोङो मिटिं जाग्रा हलाव मोनफैबाय दा जोङो बेयाव जिरायना थांसै दसे ओरैबायदि गोजान थाबायबोनांबाय सोबाय थाबायनानै ससे गोलाव मानि बासाव ओंखारनानै गाखोनांबाय दा जोङो थाबायलांबाय थादों आरोना दा मिटिं माबायानो गबोजोब्बाय भलन्टियारफोरनिसिम मोनसे खावलायनाय अन्नानै नोंथांमोना मानसिफोरखौ जिरायनो थाखाय खावलायनांगौ गावबा गावनि जिरायनाय मासियाव थानानै जुदि गसङा रावबो नै जों जिरायनो मोनबाय मासियाव जिरायबाय आरोना नै मादैमोनबो दं जमानो जिरायदो आरोना जोङो मादैमोना मबाइलावसो जा बिजि मालाय एबाराव लोगोफोर मिटिंआ स्टार्ट जासिगोन आरोना आलासिफोराबो सफैजोबखाबाय स' नायलांबाय था लोगोफोर Very powerful message to the people of the Northeast that as a government and as the president of this country, every single community is important. It sends a message that every language that is being spoken throughout the ने
लगता है कि जाने वाले कम है, आने वाले हैं। लोगोफोरनै जोङो मार्केटाव हाबनो नागिरदों जाबायदि मानसि जादों आयौ तामाम मानसि जाखादों आरोना मिटिङाव लोगोफोर ओमफ्राय जाबायदि मानसि मोनना सौसिग'नो हायाखैमोन आरोना ओमफ्रायो मादैमुआ जोंखौ माने गारना थांबाय आरोना माने सौसिग'नो हायियाव ओमफ्राय जों उन जालांबाय गोमालायदोंमोन आरोना दसेयावनो दा जोङो बर'नि न' नायहैसिगोन सिङाव लोगोफोर मा जादों मिथिगौ ना आं दिगखौनो जाबायदि आन्दायदो आरोना बाथौ फुजिनाय जायगाखौनो सोनाबथिं फुजिदो होननानै जादो उल्टा आरोना जिखुनु मेम्बार थायो गाइसनि थानो आराम जादो बार हाबा बुखारनाय नङा थान्दा जादों माथो बेयावहा लोगोफोरनै जों एगजिबिसनाव हाबदोंमोन ओमफ्राय मा जादों लोगोफोर मिथिगौ ना जाबायदि माने मानसि जमा नालाय ओमफ्राय आगैखौ टिकेटखौ दाननो हैदोंमोन आरोना ओमफ्राय बे टिकेटखौ दानहैदोंमोन बे थांनायावनो ओमफ्राय जोङो माने हाबसनदोंमोन आरोना हाबसननायाव जोङो माने सिङावबो हाबनो मोनफाबाय गुबुनफोरजोंनो माने हाबसननायाव आरोना पाता मोनस्लाबासै टिकेट लाग्राफोरा स' ओमफ्राय आनलाकि आरोना माने हाबदोबाबो बियो टिकेटखौ दानग्रोहोबाय स' जों फैसाखौ होफिननांगौ जाबाय आरोना बेनो नै जोङो मानसिफोरजों हाबसनबोनानैनो जोङो माने सिङाव हाबफैबाय दसे थाथ'दोंमोन आरोना टिकेटखौ बुंहरनो थाखाय स' टिकेटखौ लाबाय होनबाय लोगोफोर आङो बे बेगखौ जाबायदि लानो लुगैदोंमोन आरोना ओमफ्रायो नेस्राया माने जोंथ' बासावसो फैदोंमोन नालाय ओमफ्रायो थांसै होननानै जा लेंहरखाबाय थान थांनांगौ जाबाय आरोना जि बे आसा थाबाय आरो बे दुकानाव ना गोजाननिफ्राय जा मोजां नुहुरदो आसान खिराफोरखौ ओमफ्राय खाथियाव थांबाय आरोना मोजां मोनासै आरोना गाहाम मोनासै आंनि पसन्दनि मोनासै आरोना बेनो बेयावसो जा मोजां फानदोना खिराफोरखौ ओमफ्राय आं बेयाव जरानै लाबाय आरोना खिराखौ बेयाव जरानै Sega Kokri. नैबेहाय अमा बेदर हांनाय ओमफ्राय लाथा हांनाय मायाबा एम्फौ हांनाय आरो नाथुरि हांनाय दंसोयो आरोना लोगोफोर जा थाबाय जा मेंखाबाय जि थाबायगासिनो दं जोङो स' लोगोफोर नायनो मोनबाय
मीना सोनार देवतागोर नाम दुर्गेश्वर सोनार मागोर नाम सबिता थाबायगासिनो जा मोनखाबाय जों लोगोफोर नै जों बेग जाफाफिनबाय जों न'आव थांनो थाखाय लामाथिं फैफिनबाय बासाव गाखोहैसिगोन आरोना दा जोङो जाबायदि नायलाय लाइन ओंखाम जानो थाखाय ओरैबायदि सौसि गनो हाया नायलाय सोर सासेनो ओंखाम होजेननो देलाय सोर सासे एसां जाब्रा आयो बिखौ नेनांगौबा हर जास्रागोन आइसक्रिम जानो नागिरदों आइसक्रिम गोथावथार जा itu gimana? Hah? Itu dosa apa? नै जोङो आइसक्रिमखौ बासाव जालांसिगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब एन्ड लाइक खालाम ना मा होनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो टेक केयार बाय बाय